हेलौ गाइस, नोंथांमोन चेनेलाव गासैखौ बरायनाय जाबाय। लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो IND स्लटनि सोमोन्दै खोन्थानो नागिरदों। जेरै मास्टार स्लट थायोना, बेनिनो एखे दालाय। नोंथांमोननो बेखौ IND स्लटनि सोमोन्दै गेलेना खोन्थागोन, बेखौ बोरै गेलेयो। ओमफ्राय नायनायनि सिगां नोंथांमोना लाइक, कमेन्ट, सेयार खालाम। आरो साबस्क्राइब खालामनानै लादो नायनायनि सिगांनो। ओमफ्राय सोरबा सोरबा दासिमबो खालामाखैबा। ओमफ्राय आरो नोंथांमोना जाय आंनि रेगुलार भिडिअ नायो, नोंथांमोना कमेन्ट खालाम। ओमफ्राय बेखौ बोरै गेलेयो नोंथांमोननो खोन्थागोन, बोरै आर्निं खालामनो हायो, बोरै रां खामायो बेजों नोंथांमोननो खोन्थागोन आं। ओमफ्राय साइन आप खालामनानै ला नोंथांमोना, आं डिसक्रिपसनाव थांनानै आं होना दोनखागोन। ओमफ्राय आंनि रेफारेल कडखौबो बाहाय, 200 बनास मोननो थाखाय लोगोफोर। लोगोफोर दानिया नायलांबाय थादो, माबोरै गेलेयो खोन्थालांसै। IND स्लटआव अपेन खालामबाय। अपेन खालामनाय लोगो लोगो जाबाय लोगोफोर। नोंथांमोनाबो फन नाम्बारफोर बियोबाथाय होना लादो। ओमफ्राय आंनि रेफारेल कडखौ होनानै माबादो, साइन आप खालामदो, डाउनलड खालामग्रोदो फार्स्टआव। ओमफ्राय नोंथांमोना बनास मोनगोन आरोना 200सो। आं दा नै फैसाखौ मोनथ'वाखै। 10 रुपिस मिल गया हमको। 10 थाखा मोनबायानो आङो। ओमफ्राय बेखौ बोरै गेलेयो नोंथांमोननो खोन्थानोसै दाना। नै बुहुद दङ बेयाव, बुहुद गेम दं। सुपार, नै जेकपट दङ, फ्रि केस दङ। बिदि आरोना। 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 9था अपसन दं, नटिस दं। नै जेकपट दङ, नै जेकपट प्राइस दंना, जइन जानो हायो इयाव। गेमाव थुबाय आङो, एभिएटराबो दं नैयाव लोगोफोर। गेमखौ दानिया आङो नोंखौ होनोसै आरोना सुपाराव। ओमफ्राय नैबे स्पिनाव थुदो। स्टपबो खालामनो हायो लोगोफोर। नै बिदि देखायो आरोना लोगोफोर। 10 रुपिस देरहाबायना आङो। नै लोगोफोर 9 रुपिस देरहालायबायना आं। आं दा नोंथांमोननो बेलेग मोनसेखौ गेलेनानै देखायगोन। नैयाव थुबाय आरोना। एक्साइडआव थुदो, एक्साइडआव। एड केस खालामनोबा नै एड केसआव थुदो नोंथांमोना। आं दा फैसा सोथ'वा लोगोफोर। एभिएटरखौबो गेलेनो हायो नै, जेकपट दं, कारनिखौबो गेलेनो हायो। बेयाव थुदो नैयाव, बेखौ गेलेनो नायनोबा। ओमफ्राय नैबे स्पिनखौ थुदो। .40, 80 मोनदों। बिदि खालामनानै गेलेनो हायो लोगोफोर। नोंथांमोननो गेलेनानै देखायबाय आङो। स्पिन खालामनांगौ। 8 रुपिस मोनबाय आङो। बिदि गेलेयो आरोना लोगोफोर। ओमफ्राय उइड्र खालामनाय अपसनखौ देखायनो आं नोंथांमोननो। एड केसआव थुनानै नोंथांमोना माबानो हायो आरोना। ओमफ्राय नै बेंकआव नै बेंकआव थुनाय लोगो लोगो एड केस, उइड्र इनस्टेन्टलि, नै भेरिफाइड। बेंक एकाउन्टखौ भेरिफाइ खालामदो। इयाव नोंनि बेंक नाम्बार होदो। नोंनि एकाउन्ट नाम्बार, IFSC कड होदो, नेम होदो। साबमिट डिटेल्स होनानै उइड्र खालामदो आरोना। लोगोफोर बिदि खालामो उइड्रखौ। दे लोगोफोर, आं नोंथांमोननो खोन्थाबाय बोरै उइड्र खालामो, बोरै फैसाखौ खामायो। नोंथांमोननो देखायबाय आं। लोगोफोर, होनबा दिनैनि खिनिया एसेबाङानोमोन। बेजों बिदि फैसा खामायनो हायो। माथो उइड्र खालामासै नोंथांमोना बिदि सानगोन।
बेयाव आं बेंक एकाउन्टखौ सिकिउरिटि जाहोननि थाखाय माने सिकिउरिटि थानांगोन ना लोगोफोर, ओंखायनो माने आं दा खालामाखै। लोगोफोर बिदि उइड्र खालामो नैबे उइड्र इन्सिडेन्ट बेयाव थुदो, भेरिफाइ नाव होनानै एकाउन्ट नाम्बार होनानै साबमिट डिटेल्स होनानै ओमफ्राय ओरै बेक फैफिननानै उइड्र थुफिनदो, ओमफ्राय उइड्र खालामबानो जाबाय आरो ना लोगोफोर। होमबानो फैसाया हाबना थागोन आरो। लोगोफोर नोंथांमोननो खोन्थाबाय, बाबायगासिनो। लाइक कमेन्ट शेयार खालाम, साबस्क्राइब खालामनानै ला लोगोफोर, आरो साइन आप खालामनानै ला आंनि रेफारेल क'डखौ होनानै लोगोफोर। आंनि लिंकआव थुनानै डिसक्रिपसनाव होना दोनखागोन आं।